जाहामालाय नों थाखोमानानै बबाव गनो नों गोजां बोथोरनि माइ बारिनि एन्जर रामजथा पिकनिक जानो थांगोन आंबो नोंजों जराखा हे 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 हा हा I am sorry लै darling रेहेना फाव फेरेबिन देग्लायनि बोसोर गोदानाव I am sorry लै darling रेहेना फाव हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा बेफोरखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' गिबियावनो दङ मेथाइ रोजाबगिरि थाजिम नार्जारी बिथांनि मेथाइ रोजाबनायजों गोदान मोनसे निउ इयारनि मेथाइ फैनो थांगासिनो दङ आरो बे मेथाइनि मुङानो जादों जाहामालाय आरो बे मेथाइनि लिरिक्स आरो कम्प'जखौ खालामदों रिंखां ब्रह्म बिथाङा आरो मिउजिकखौ होदों सेम नार्जारी बिथाङा स' बे मेथाइजों मोनसे मिउजिक भिडिअबो फैनो हागौ लोगोफोर दा बिथां मेथाइ रोजाबगिरि थाजिम नार्जारिया बे मेथाइनि ससे डेम'खौल' गावनि फेसबुकनि गेजेरजों आपल'ड खालामनानै होथ'दों जुदि उनाव बे मेथाइजों मिउजिक भिडिअ फैयोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों आपडेट खालामना होबावगोन आरो नेक्स्टआव दङ रिंखां ब्रह्म बिथांनिनो गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मेथाइ आरो मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बेन्ड पार्टी नैथि खोन्दो एबा सेकेन्ड पार्ट दे लोगोफोर स' नोंथांमोना सिगाङाव बेन्ड पार्टी मिउजिक भिडिअखौ नायखांबाय स' बिनिनो बियो नैथि खोन्दो जागोन आरो बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों स' इयुनाव जुदि बेनिबो माबा मोनसे आपडेट मोनबावोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो